दिनैनि हाबाफारिया जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकनि कन्वेन्शन UPPL नि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारनि कन्वेन्शन बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना ब्लक कमिटिया जोबोद मोजां मोनसे कन्वेन्शन खुंदों। गासिबो हारि माहारिनि सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों। आइजो हौवाफोर लाइमोनफोर गासिबो बेयाव बाहागो लादों। बेनि थाखायनो जोबोद मोजां मोनदों। जोंना दा UPPL हानजाया मिरु कमिटिया मोनसे इन्सट्राक्शन होदों। मोनफ्रोमबो जे ब्लक कमिटि दं जोंहा गासै 40टा ब्लक कमिटि दं जोंनि BTR नि सिङाव मोनफ्रोमबो ब्लकआनो कन्वेन्शनफोर एनुवेल कन्वेन्शन बिथांमोना खुंगासिनो दं। आरो बे जोंनि इन्टारनेल मिटिं बे पाब्लिक मिटिं नङा जोंनि वार्कारफोरनि मोनसे कन्वेन्शन। बेयावहाय जोंनि हानजाया मा बिथिङाव दावखोदों मा बिथिङाव मोजां हाबा मावदों आरो मा बिथिङाव दावखोनो हायाखै बेफोरखौहाय मोनसे रिभिउ खालामनानै जोङो माब्रैहाय हानजाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हायो आरो जोंनि जे BTR गभर्नमेन्ट दङ बे BTR गभर्नमेन्टनि जे मोजां मोनसे खुंथाय बे खुंथायाव जोङो माब्रैहाय हेफाजाब होनो हायो बाहागो लानो हायो बेनि थाखाय सावरायनाय जादों। गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सेवा जों बोरै खालामनो हायो गरिब दुखिया बा गोग्लैसोनाय न'खरफोरखौ जों बोरै हेफाजाब होनो हायो बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जादों। गासैबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जों माबोरै अनलायनाय मोजां मोनलायनाय सान्थि सम्प्रिति बे जिनिसखौ बोरै लाखिनो हायो बेनि सोमोन्दैबो जोङो बेफोर कन्वेन्शनखौ सावरायगासिनो दं। गतिके बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे कन्वेन्शनाव जों फैबाय थानाय जे जोंहा MP इलेक्शन दङ जोङो मोननै समस्ति मंगलदै आरो क'क्राझार बे समस्तियावहाय गेलेनो होननानै दा थागथियारि जागासिनो दङ। जोंनि एलायन्स पार्टनारजों सावरायनानै जोंहा जिहेतु BJP जोंहाय एलायन्स दङ आरो फैगोन इलेक्शनखौ जोङो BJP जोंनो एलायन्स जानानै जों गेलेगोन। दा मोननैबो समस्तियावनो जों गोख्रोङै माने बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दङ। मोनसे कुइसन सार BTR सरकारा आलायारन सिनेमाखौ बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों लाबोनो हाबाय नाथाय पाब्लिकफ्रा बेखौ दाबो नुनो मोननाय जायाखै। पाब्लिकफ्रा माने नायनो दा बिराद आफसुस जानानै दं। बाहाय पाब्लिकफ्रा सन्देह खालामदों दि UPPL सरकारा आलायारन सिनेमाखौ लानानै राजखान्थि षड्यन्त्र खालामदों नामा? आलायारन सिनेमाया मोनसे प्रडिउसार मोनसे ग्रुप दङ। बे प्रडिउसार ग्रुपनि कपिराइट दङ बिथांमोना। जों बे प्रडिउसार ग्रुपखौ हेफाजाब खालामदों बे आलायारन सिनेमाखौहाय जिहेतु बियो मोनसे केसेट फर्माव दंमोन आरो दिनै बे केसेटखौहाय दामनो थाखाय बेबायदि VCD बा VCR बेबायदि जोंनाव गैला बा फिल्माबो जोंनाव बेबायदि मोजां गैला। गतिके जोङो स्टुडिअ'आव थांनानै बेखौ मुम्बाइआव फोसाबनानै दिनै DVD फर्मेटाव लाबोनो हानाय CD DVD फर्मेटाव लाबोनो हाबाय। लाबोनानै बियो दा प्रडिउसारफोरनि माने कपिराइटनि आन्दारावनो दङ। सरकारहा बेहाय कपिराइट गैया। गतिके जायहा आलायारन सिनेमाखौ नायनो लुबैदों बिथांमोना प्रडिउसार जों दा बड'साखौ कन्टेक्ट खालामनानै बे सिनेमाखौ नायनो हायो। बेहाय सरकारनाव सोंलायनांगौ गैया आरो सरकारहा जिहेतु बे कपिराइटआ गैया जोङो बेखौ बुंनो हाया। आरो सोरबाफोर जुदि बेबायदि नायनो लुबैथारदोंबा जोंनि सरकारखौ खावलायोबा जोंबो अनेक जायगायाव बे स्क्रिनिंखौ जों खालामना होनो हागोन। फैगौ MP इलेक्शननि थाखाय नोंथांमोना बिजाथिखौ थिग खालामबाय? बिजाथिखौथ' दा थिग खालामनाय जाया। इलेक्शननि मास मोननैसो सिगांसो जेब्लानाखि इलेक्शना डिक्लेयार जाबाय होमबासो बिजाथिखौ थिग थाग थियारि खालामो। खिन्थु सिंजों सिं जोंहा बेबायदि गेलेनो हानाय सानै साथाम जायफोर मानसिफोर दङ बेफोरखौहाय माने फोथारावहाय ओंखारनानै खारदिंनो थाखाय अलरेडि माने बुंनाय जाबाय। बेबायदि जोंहा जेबो केन्डिडेट सेलेक्शन दानो जाथ'वा। जाय फिट मानसि जायखौ रायजोआ लुबैयो जाय देरहानो हागोन जायहा उइनिं फेक्टर दङ बिथांखौनो जों बिजाथि होनानै गेलेहोगोन। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। BTR नि गासै सुबुंफोरनिसिमबो आङो खुलुमनाय जासिबाय। आङो दिनैहाय बे जोंनि UPPL दोलोनिफ्राय जे जोंहा UPPL 100 एक्सन पइन्ट बेबायदि मोनसे जोंनो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंनो बिथोन होदों। बे बिथोन मथेनो जों दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जे सेथि बोसोरसालिया जुथुम्मा बे जुथुम्माखौ जोंहा नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफिसनि जे मावख'आवनो जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि आफादनि बा दोलोनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनिसिम जे बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। आरो जों आसा खालामदों आरो नैबे हाबाफारि जोबनायनि उनावहाय जोंहा मोनसे थान्दै मेल जागोन। आरो बे थान्दै मेल जोबनायनि उनावहाय जों मोनसे गेवलां मेल जा बिनि हाबाफारि जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदों।